खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 नि स्टुडिय'आव आं सोमखोर बसुमतारी। चिरां जिल्लानि सिङाव थानाय इन्दु भुटान दादगारियाव थांनाय 2020 मायथाइनि मार्च दाननिफ्राय कभिड-19 नि दुलाराय बुहुमावनो साग्लोबसारनायाव भुटान गेटआ दिनैसिम बन्द जानानै दं। जाहोनाव बेयाव थानाय साधारन सुबुंजों लोगोसे बेफार फालांगिरि मावग्रा आरो दखानदारफोरा गोबां जेंनायाव गोग्लैदों होननानै फोरमायथियो। लोगोसे फोरमायबावोदि भुटाननि राङा दखानदारफोरखौ बायनाय फाननायाव गोबां अलखदाव खोख्लैदों होननानै जायगानि दखानदारफोरा बुङो। मानोना भुटान कारेन्सि एबा राङा भेलुआव बाङाय जानायखाय 11 एबा 12 रां जौखोन्दो हिसाबै बाथा दाननानैसो इन्डियान कारेन्सि बुथुमनानै मालखौ इन्डियायाव लायनांगौ जायो होनना फोरमायथियो। बेजों लोगोसे भुटान गेट बन्द जानायनि उननिफ्राय दखानाव बायग्रा सुबुंनि हारा खमायबोदों होनना नखर सालायनायाव गोब्राब जाबोदों होनना जायगानि दखानदारफोरा फोरमायो। हम लोग जो अभी दुकान करता है बहुत दिक्कत हो गया। जैसा 2 साल से लगभग भूटान गेट बंद है। अब कब खुलेगा नहीं खुलेगा इसका बारे में हम लोग को भी जानकारी नहीं है। दादगारि ओनसोलनिखा जानिया दाबो बिसेसके जोंनिया बहुत समस्या जानानै दं। लकडाउन जानायनिफ्राय दिनैसिमावहाय गोबां जोंहा खति जानानै दं। मानो होनना बुङोब्ला जोंहा दा भुटान थाखाखौ बाहायो। नाथाय भुटान थाखा बाहायनायावहाय जोङो शतकरा 12 थाखा 13 थाखा हिसाबै अभार थाखा होनानै माने अभार थाखा दानानैसो जोङो बिजनेसखौ खालामनाय जायो। बेनिखायनो जोंहा बे लकडाउन जानायनिफ्राय जोंहा बिजनेस खालामनो जोंहा समस्या जानानै दं। आरो बिदिनो जोंहा गोबां ओरै फालांगि मावनो खहा दङ। मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै 100 थाखा सोलायनांगौब्लानो 13 थाखा होनांगौ पार्सेन्टेज 13 थाखा होलासो जों मोननो हायो। बेनिखायनो अननानै सरकारा बेखौ माबा मोनसे बेबस्था खालामना गाहाम जागौ होननानै आं सानो आरो। और यहाँ 5 साल से हम लोग दुकान करते हैं और 2 साल से यहाँ पर बंदी चल रहा है। और यहाँ पर भूटान 12% यहाँ पर है। यहाँ पर ICBC करने का बहुत दिकदारी चल रहा है। हम लोग माल लाने में बहुत दिक्कत हो रहा था गाड़ी से। हम लोग गुवाहाटी से सिलीगुड़ी से हम लोग माल लाता है। गाड़ी का सुविधा भी बहुत कम है। हम लोग जा नहीं सकता लाने के लिए। भाड़ा भी बहुत ज़्यादा हो जाता है। 2000-2500 करके भाड़ा आता है यहाँ से। हर चीज़ एक प्रॉब्लम यहाँ पर से है। यहाँ पर कोई कार्रवाई करने के लिए सहयोग करे यहाँ पर।